Hello friends, बरायबाय चेनेलाव पिन कनसेप्टआव दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ बडो जब इनफो YouTube चेनेलाव दा आसामाव PMAY-G एबा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सरकारि न' मोनसिगोन लिस्ट एबा बाजेट ओंखारबाय दा बेनिसो गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ नाथाय मोनसे मोजां खबर सफैबाय बेनो जाबाय बाजेट ओंखारबाय आसामनि थाखाय मोजां खबर एबा BTC आव नोंथांमोननि थाखाय मोजां खबर ब्लक अफिसाव एबा BCDC अफिसाव नोंथांमोना थाबैनो लिस्ट मोनथारसिगोन आरो बेनि सायाव जों डिटेल्सखौ दा नायगोन दा जाय नोंथांमोना बे आंनि बडो जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजोंहाय मोननो हायो दा बे भिडिअआव नायग्रोजोब बिनि उनाव कमेन्ट्स खालाम नङाबा आन्दायो खायसे डाइरेक्ट भिडिअ नायनानै कमेन्ट्सखौ खालामग्रोयो स' एक्चुअलि भिडिअआवनो गासैबो डिटेल्सआ थायो नालाय थ' नोंथांमोना नायग्रोनांगौ बिनिफ्रायसो लास्टआव कमेन्ट्सखौ खालामनांगौ दा जियानो जा जों थांनो पर्टेलाव दा जों फैबाय PMAY-G नि पर्टेलाव बे जाबाय रुरेल डेभेलपमेन्टनि एबा RD नि जों आरमानखौ उनाव नायगोन नेक्स्ट लेभेलाव दा आं गामि ओनसोलनिखौ नैबे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणखौ जों नायग्रोगोन दा जोङो 2024 आव मोनसे एप्स मोनदोंमोन नाथाय सार्भेया जादोंमोन 2025 आव सेल्फ सार्भे दा बिनि गेजेराव एबा 2025-26 नि गेजेराव सार्भेया जादोंमोन सोरबा सेल्फ खालामबाय सोरबा ब्लकनिफ्राय खालामबाय जियानो जा मोननैजों मोनसे सेमानो दङ एप्रुभ जाबानो मोनो आरो दा जायफ्रा सन्देह दं बिथांमोना डाबल सार्भे खालामदोंमोन जे बिथांमोना एलिजिबल नंगौना नङा देन बिनिफ्राय जायफ्रा एलिजिबल जागोन अब्लानो बे न'खौहाय मोननो हागोन सरकारि न'खौहाय दा बे सरकारि न'खौ जों माब्ला मोनगोन माब्ला आइडि मोनगोन बेखौनो सावरायगोन एक्चुअलि नोंथांमोना न' मोननोबा मोनसे आइडि थाग्रोयो जायना आइडि गैया दाखालि सार्भे खालामनायाव बिथांमोनाबो एप्रुभ जायोबा आइडि मोनसिगोन नाथाय खायसे आइडि दंखायो खोथाया बेनो जिखुनु जाया आइडि थानांगौ होमबासो नोंथांमोना मा मोननो हागोन आरो बे आइडिखौ BCDC अफिसाव थाबैनो फोसावसिगोन माने नैबे BCDC निफ्राय मा खालामगोन नोंथांमोना लिस्टखौ मोननो हागोन आरो बेयाव नङाबाबो नैबे ब्लक अफिसनिफ्राय नैबे BCDC अफिसाव हरनाय जागोन आरो बे ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानैबो नायनो हायो आरो दा जियानो जा बेखौ जों मोनथिबाय दानिया जों माब्ला मोनगोन आं खोन्थाखादोंमोन जे आसामाव बाजेट फैयाखै होननानै दा बबेबा मोनसे सरकारनि स्किम मोननोबा बहाबा मोनसे आसनि मोननोबा मोनसे बाजेट हमग्रोयो आरो बे बाजेटआ गैयामोन आसाम स्टेटआव जायनि जाउनाव न'नि किस्तियाबो मोनाखैमोन आरो लोगोसे गोदान न'आथ' बे गोदान बाथ्रा नाथाय सिगांनि मोननो गोनां किस्तिफ्राबो मोनाखैमोन एबारो मोनसिगोन आरो दुखुनि बाथ्रा आसामाव फ्लाद जादोंमोन ना जेरैहाय शिबसागराव चराइदेवआव जरहाटआव बा हमना ला सिलचराव जिखुनु जाया आं खोन्थाबाय बेखौथ' मिन्थिखाबाय थ' बिथांमोना फार्स्ट लिस्टआव थागोन प्रायरिटि थागोन बिथांमोना फार्स्ट माने न'खौहाय मोननो हागोन खारन बिथांमोननि न'आ एकदम माने गैला बा गाज्रि जाबाय दा बेखाय मोनसे लेटेस्ट आपडेट फैबाय CMनिफ्राय जों बेखौ दा नायनोसै दा नायदो नै CMआ मोनसे मोजां बाथ्रा फोसावबाय रिजाल्ट्स होनना बुंदों वी हेभ एचिभ होनना बुंदों माने बिथांमोना माने मोनबाय आरो बेनो जाबाय अनारेबल होनना बुंदों स' नोंथांमोना नायबावनानै मोनसे लाइनाव इउनियन मिनिस्टार शिवराज सिंह चौहान टुडे होनना बुंदों माने मैया आरो थ' मैया माने बिथाङा मोनसे मोननो हाबाय माने मोजां पजिटिभ माने आपडेट मोननो हाबाय एचिभमेन्ट खालामबाय होनना बुंदों देन बेयाव नायोबा थ' नोंथांमोना खोनाबा माने हेपि जागोन होनना बुंदों माने मोजां मोनगोन बा फोसावनानै मोजां मोनदों जिखुनु जाया हेपि टु नो डेट होनना बुंदों आन्डार दा प्राइम मिनिस्टार आवास स्किम माने आवास जेनाखि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण दंना मोर देन 5,000 crore माने 5,000 कौटिनि बारा फैसाखौ बाजेटखौ खालामबाय आरो 3.8 लाख निउ हाउसेस होनना बुंदों माने 3,80,000 गोदान न'फोर आरो लोगोसे फ्लाड एफेक्टेड हाउसेस विल बी रिबिल्ड होनना बुंदों माने बिथांमोननिखौहाय थाबैनो खालामनो हासिगोन आरो बिथांमोना फार्स्टआव प्रायरिटि खालामनो हागोन थ' बेनिफ्राय आरोबाव एडिशनेल होनना बुंदों स' एडिशनेलबाव आरोबाव मोनबावगोन बेनो जाबाय 139 crore माने 139 कौटि फैसा मोनबावगोन माखासे एग्रिकालचार सेक्टराव खामानि मावनो थाखाय आरो जेरैहाय जिखुनु जाया एग्रिकालचार रिलेटेड नोंथांमोना मोननो हागोन दा बाथ्रा जाबाय जोंहा नैबे बाजेटआ जाबाय 5 कौटि बाजेट जाबाय न'नि थाखाय आवास स्किमनि थाखाय एबा बे PMAY-G नि थाखाय दा फार्स्ट प्रायरिटिया आपार आसाम जेनाखि दैबाना जानाय फ्लाड एफेक्टेड एरियासफोरनि थाखाय फार्स्ट खालामग्रोगोन किस्ति सोनाया बेनिफ्राय लासै जोंनि BTC आवबो जोङो गोदान आरो गोजाम मिलायनानै जोङो मोननो हागोन नेक्स्ट लेभेलाव दा माब्ला मोनगोन बेनि डेट फैथ'वाखै जेब्ला फैयो नोंथांमोना मोनगोन खालि दिनैनि मोजां आपडेटआ बेनो जे 5,000 crore माने फैसाखौ सरकारनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय आसामा मोनबोबाय एबा मोननाय जाबाय आरो अके
दा बेखायनो जोंनि खामानिया बेल' दा नोंथांमोना जब कार्डखौ दिहुनना लाखादो आरो जब कार्डखौ सानसेयाव मोनो जास्ट लेखा मोनाबाबो आइडिखौ मोनगोन आरो जब कार्ड मोनोबा नोंथांमोना नोंनि आधार कार्ड भटार कार्ड बेनिफ्राय बेंक पासबुक एकाउन्टआ बेयो नांथारगोन आरो बे बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक थानाय जाथारनांगोन होमबासो नोंथांमोननि एकाउन्टआव किस्टिया हाबो नङाबा मोननाय नङा दा बेनो आइडि मोननाय लोगो लोगो नोंथांमोना न'खौहाय सेंसन जागोन दा सेंसन अर्डार गैथ'वा सेंसन अर्डार मोननो जेब्ला सरकारनिफ्राय बिथोन हरगोन अब्ला मोनसिगोन दाथ' बाजेट जाबाय नालाय थ' नोंथांमोना मोननो हासिगोन अके एन्ड नेक्स्टआव बिनि बागै मोजां भिडिअ नोंथांमोना मोननो हाबावगोन आरो PNRD आव जायफ्रा साख्रि नागिरगासिनो दङ 1508 पस्ट दङ बिनि एग्जामा सेप्तेम्बर लास्ट सप्ता आरो अक्ट'बराव जानाय चान्सआ दंसै मानोना नैबे फ्लाड एफेक्टेड जानायनि थाखायनो दैबाना जानायनि थाखायनो एग्जाम सेन्टारखौ खालामनो हायाखैमोन स' आं सानो सेप्तेम्बर लास्ट सप्ता एबा अक्ट'बराव बे आनजाद जानानै नभेम्बर डिसेम्बराव नोंथांमोना साख्रि मोनहैगोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय दिनैनि लेटेस्ट आपडेट